खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 27 जुन बृहस्पतिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मोसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। लुबैना थानाय मुवा बेसादफोरखौ मोनफुंगोन, गोसोआ गोजोननाय मोनगोन। वृष राशि। समाजनि मोजां हाबा मावनानै मुं गोसारगोन, बयजोंबो अनसायजागोन। मिथुन राशि। गावनि आंगोजों माबा मोनसे बाथ्राखौ थगायजागोन, गोसोआ दुखु मोनखांगोन। कर्कट राशि। लोगोथिनि गेजेराव नांलायनाय सोमजिनो हागौ, दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। सिंह राशि। गोजान लामा दावबायनो खाबु मोनगोन, गोसोआ रंजाखांगोन। कन्या राशि। मावनो लानाय खामानिफोरा जाफुंगोन, खामानिया जौगालांबाय थागोन। तुला राशि। गोसोनि साननाय हनायफोरा फेलें थांगोन, साना असान्थियैनो बारलांगोन। वृश्चिक राशि। न'खरनि हाबायाव गिदिर बिबान मोनगोन, दिनैनि साना मोजाङैनो बारलांगोन। धनु राशि। गोब्राब नाजानायनि फिथाइखौ मोनफुंगोन, न'खराव सान्थि फैगोन। मकर राशि। गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ, साजा मोननो गोसोआव गिखांनाय फैबाय थानो हागौ। कुम्भ राशि। नोंथांनि थांखिफोरा जाफुंसार जागोन, रंजा खुसियैनो साना बारलांगोन। मीन राशि। मोजां मोनलायनायनि गेजेराव दावराव दावसि सोमजिनो हागौ, दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां, बिए सेथि सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशेल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स आरो स्पकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों। लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं। आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन। बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101 784754 70022 71929 970 66800878 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन।